तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननो गोदान निउस लाना फैबावलायबाय दिनैनि लोगोफोर तो लोगोफोर जों निउसजों थांदोनि तो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि निउसआ बेनो जाहैबाय माने नोंथांमोना जाफ्लेबाय थायो खोनाफ्लेबाय थायो नुफ्लेबाय थाखायो बेबायदि माबा जाथायखौ लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि जाथाया बेनो माने सनाराम ब्रह्मनि हिन्जाव बिसि सनाराम ब्रह्मनि बिसिया माने खारनानै दं आरोना उषा ब्रह्मआ तो बे माबा थाम्बनेलाव नुनाय हिन्जावा खारनानै दं आरोना नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर थाम्बनेलाव नायनानै तो लोगोफोर मा होनो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो नंगौना नङा सानफ्रामबो जाफ्लेबाय थायो बेफोरबायदि थाब-थाबनो माने मासावनो साथाम साब्रै बेफोरबायदि खारबाय थायो आरोना जोंनि बर' हारियाव हिन्जावफ्रा तो लोगोफोर मा होनो ना लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जाबाय थानाया मानो बेफोरबायदि जाबाय थायो ना लाजिनो ओंखारसै आरोना दुखुबो मोनसै लोगोफोर नंगौना नङा बेबायदि लासिं सिंबो जायो जोंनि बर' हारियावल' बेफोरबायदि बांगाल हौवा लाना खारनाय माबा हारसा हौवा लाना खारनाय गावजों गावबो लाना खारलायनाय सोरबाया सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय तो बेफोरबायदि जाबाय थायो थिग बेबायदिनो माने बे उषा ब्रह्मआ बेबो खारनानै दं आरोना खारनानै दा बबेयाव दं न'सिम फैफिनाखै आरोना तो लोगोफोर सानथाम सानब्रै जाबाय दाबो फैफिना आरोना बियो माने गोबाव दिनानो जाबाय सानब्रैयानो जाबाय दाबो फैफिनाखै आरोना बे सनाराम ब्रह्मनि बिसिया फैफिनाखै आरोना तो लोगोफोर मा होनो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो मानो जाफ्लेबाय थायो नङा तो लोगोफोर बे उषा ब्रह्मखौ नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो लोगोफोर दिनैनि निउसआ बेनो माने महिरामनि हिन्जाव उषा ब्रह्म तो नोंथांमोना एसेबाबो गोसोआव थाखाबाय जानो हागौ महिराम ब्रह्मनि हिन्जावखौ माने नोंथांमोना पिक्साराव नायनानै एसेबाबो सिनायखाबाय तो लोगोफोर नोंथांमोना नुयोबा खबर हरबानो जाबाय आरोना बे महिराम ब्रह्मनि हिन्जावखौ नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा लोगोफोर नंगौना नङा तो आंबो मानसिफोरखौ हेफाजाब खालामनो थाखायसो नोंसोरखौ हेफाजाब खालामनो थाखायसो जोंनि बर' हारिजों बर' हारि हेफाजाब खालामनो थाखायसो भिडिअ बानायो लोगोफोर नंगौना नङा तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो शेयारखौ खालामथार लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिया गावजों गाव माने खोन्थाहरलायनो हानांगौ आरोना तो बेखायनो आंबो भिडिअ बानायो आरोना नोंथांमोनाबो हेफाजाब खालामलायनो माने नाजा आरोना गावजों गाव तो लोगोफोर नुलायोबा माने खोन्थाहरलायबानो जाबाय आरोना तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर आरो शेयारखौथ' दाबोथार लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोना शेयार खालामलायाबा मारै मिथिनो नंगौना नङा सोरबा सासेनो मारै खोन्थाहरनो हानो शेयार खालामलायाबा नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर बेनो दिनैनि भिडिअ माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय